केरेलायाव थांदोंमोन खामानि मावनो होनना फुङावनो बङाइगावआवसो गाखोनो होनदों खोमा ना बङाइगावआव गाखोदोंमोन बङाइगाव स्टेसनाव सोर सोर थांदोंमोन बिसोरो दा अर्जुन आरो रनेन दिनेश आरो गबेक साबबानि बिथोराव बिथाङा हारसिङै बोरै गोमानो हाखो दा बोरै मिथियासै दा नोंथाङा जोंनि बे मिडियानि गेजेरजों मा फोरमायनो सानो आङो दा सोरबाफोर नुदोंबा रावबो आरो बुनाङा आरो ओरैनो हमनानै दोनथ'बानो जागोन मबाइल नाम्बार आंनि फिसायनि मुङा दिनेश गयारि बिथां दिनेश गयारिया देहायाव माबाफोर आघात जानानै माबा मोनसे ब्रेनफोराव माबा मोनसे प्रब्लेम दंमोन नामा जे बिथाङा दा गोमाहैबाय जे केरेलायाव खामानि मावनो थांनायाव गोमाहैबाय स' बिथांनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आंथ' जेनेबा दा जाय गोमादों बे आंनि फंबाय थ' दिनेश गयारिया आं मिथिनाय हिसाबै जेनेबा या देहायाव एसे ओरैनो लोमजानाय बायदिसिना बायदि एसे देहायाव प्रब्लेम दंमोन थ' बे हिसाबै दिनै आङो बिथांनि सायावहाय आं नुनाय बायदियै दा आं जेबो माबाखौ नुवाखै थ' बिथाङा बे न'निफ्राय थांनाय हिसाबै बिथांनि देहाया एसे मोजां हिसाबै बिथाङा न'निफ्राय केरेलायाव खामानि मावनो होनना थांदोंमोन थ' बिथांमोना गासिबो जयैनो थांनाय हिसाबै बिथांनि देहायाथ' एसे मोजां होननानै आं सानो बेखायनो दा बिथाङा जियानो जाया जायफोरा बिथांखौ लांफादोंमोन बा बिथांमोना थांफादोंमोन बिथांमोना आसलथे बिथाङा माबायदि दंमोन बिथांमोनासो मिथियो थ' बे हिसाबै आं साननाय बायदिबा जायफोरा बिथांखौ लांफादोंमोन बा थांफादोंमोन बिथांमोना आसलथे जेरावखि थाया मानो बिथांखौ एसे निजेनि बायदि साननानै बिथांखौ नागिरोब्ला एबा बिथाङा बबाव दं बबाव गैया बेखौ बिसार खालामोब्ला आंनि थाखाय एसे मोजां जागौमोन आरो थ' जियानो जा दा खोनानाय बायदियै बिथाङा जायबायदिया थांफादोंमोन बिसोरथ' दा केरेलायाव मोनहैबाय थ' बिथाङा जुदुर जंसनाव ओंखारनानै RPFजों हमजादों होननानै खोनाना मोन्दों थ' बेसे सैथो बेसे मा बेखौथ' जों मिथिया थ' जियानो जायाथों थ' बेफोरबायदि RPFआ जुदि हमदोंबा जों बिथांखौ जाहाथे गुबुनफोरा जेबो दा खालामथों आरो बिथांखौ मोजाङै RPFफोरा मोजाङै जोथोन लानानै दोननानै बिथांखौ निजा स्टेट बाय स्टेट स्टेसनाव बिथांखौ समजायहरनो थाखाय आंनिफ्राय अनुरद एबा खावलायनाय थाबाय आरो लोगोसे थ' बिथांनि न'खरा जोबोद दुखुनांथाव थ' बिथाङा फिसाला सासेल' थ' न'खरा अबस्था गैयैलाय दिनै बिथाङा बे न'खरखौहाय बिमा आरो हिन्जाव आरो फिसालाखौ गारनानै गुबुनाव मानो होनबा न'खरखौ मोजां खालामनो होननानै थांदोंमोन थ' अबेथोरा बेबायदि जागोन होननानै न'खराबो जेबो मिथिया थ' बेखायनो जों न'खरनिफ्राय आंनि जि बिदा जानानै बिथां दिनेश गयारिखौ अबेबाफोर जायगाफोराव जुदि जंसनफोराव स्टेसनफोराव ओरैनो दङबा जाय बिथांमोना जोंनि बर' फंबाय एबा बिदाफोरा बिमा बिफाफोरा नुबाय बायदोंबा जाहाथे दिनेश गयारिखौ मोजाङै अबेबाफोर असिनाफोर मानसिफोरा नुदोंबा सोंनानै जाहाथे बिथांमोना निजेनि साननानै जाहाथे बिखौ एसे हेफाजाब होयोबा आंनि थाखाय गाहाम मोनगौमोन आरो थ' बेजों लोगोसे दिनै आंनि मबाइल नाम्बार दं बिनिनो बिदा प्रदिप बसुमतारी थ' आं बिनि जानानै आं खावलायो गासिबो जोंनि बर' रायजो राजा बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ जाहाथे दिनेश गयारिखौ अबेबाफोर जुदि स्टेसनाव नुयोबा थ' आंनि मबाइल नाम्बाराव फन खालामहरोबा एसे गाहाम मोनगोन मानो होनबा आंनि मबाइल नाम्बारा 8812914601 आंनि मुङा प्रदिप बसुमतारी भिलेज बारांगाबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा थाना गबरधना आरो लोगोसे PS आबो गोबरधना
भिउआ जाबाय बारांगाबारि थ' बि थङाव खालामोबा आं डिटेल्स बिनि माबाफोरखौ मोननानै जाहाथे आं बिनि देहाखौ रैखाथि खालामनो हायो आरो थ' आंनि बुंनो गोनां रावा बेखिनियानो